बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 25 जानुवारिनि बिसान। थांनाय 25 जानुवारिनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि मदन नार्जारिनि गंसे दैमा, जैस्री बर'नि थं गोमानाय गोर्बो, बाक्सानि रैदोम बर'नि हाइकु खन्थाइ, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वरगियारिनि जोबथि, बाक्सानि मदन नार्जारिनि हाथरखि, बाक्सानि दिगन्त बड'सानि अन्नायनि निजोरा आरो क'क्राझारनि डिमापुरि मोसाहारिनि जखायसे लिमारिक खन्थाइया सेबखांजादों।